लोगोफोर नोंथांमोनखौ आरो आंनि चेनेलाव फिन खनसे बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ आरो आंबो इसोरनि अननायाव आरो नोंथांमोननि अननायाव मोजाङैनो दङ आङो गोबावसैमोन ब्लग लाबोयैया नोंथांमोनजों नुजानो हायैया एसे गोबावानो जाबाय सप्तानैयानो जाबायमोन दायो आङो दिनैहाय ससेबाबो नोंथांमोननो शेयार खालामसै साननानै दङ दायो आङो मोनसे जायगायाव थांगोन नोंथांमोननो हागौमानि शेयार खालामनो नाजागोन आङो फैदो बिदिब्ला नोंथांमोनहा थांगासिनो दङ जोहोलाव दैमालुनि हान्था मोनबाय आंहानि बियादै फिसाला हेलौ नायलांबाय था लोगोफोर बहा थांगोन दा खोन्थागोन आङो बेंटल मोनफैबाय नै आब'आ मा लाखो नायहावबाय आंखौ इनानै फैगोन आब'आ नै बेंटल मोनबाय लोगोफोर मा लाखो नों बिबाजैनो मेथाइ मिस्थि बियादै जोंना बेंटल टाउना आंबो बेंटलनिमोन बेंटलनिमोन आंबो मेथाइ लादों नै बिमा फिसा ओइ आबौ मा मेथाइ लाखोलै नोङो हो आयौ रागासिनो गावहा बेंटल टाउनाव मेथाइ लादों आबौआ आंना फिसौ मा जाखो नोंलाय दै आंबो लोंगौमोन ना बहा थांनो नागिरदों जों राजा बेंटल मा जायगायाव बेंटलाथ' बेंटलब्रा बेनो बेंटल टाउना हा नावलायसै बेंटल औगुरि ना औगुरिमोन नामा गामिखौबो औगुरि ना रौमारिमोनलाय औगुरि ब्रह्मबस्ति थांसो नागिरदों गामिखौबो बारा खोन्थानो रोंबावा आङो बेंटल टाउन मोनफैबाय मेथाइया गोथावथार नै ओरैजाय काजलगाव मोनहैगोन बे लामाजों काजलगाव नैबे लामाजों थुक्राझार सहैगोन बे लामाया मोजांना लोगोफोर बेंटल टाउना आं स्प्राइटसो लाबाय माबा स्प्राइट लायनो माजा दे मा लायो लादो गोथाव गोथावखौनो ला आबौ नों मानो रागा जोंदोंलै आबौ मानो रागा जोंदों मोनबायानो बारा गोजान नंला नाव गाखोनो मोनो फेराखै दिनैसिम नै जोंहानि बिजावजालि बियादै बिहामजो आरो बियादै बेवाइनि फिसाला थांगासिनो दङ मोनबायानो नै बिमा दैबुबायानो स्कुटिजोंसो फैदों बेसेबा गोजान क'क्राझारनिफ्राय बेंटलसिम बेंटल आइ रिभारसिम फैलाव आं दिनैजों खननैल' जाफेरदों खनसेया मेसेङावसो फैदोंहाय माबा दैयानो बारा गैयामोन खनसेया ओंखारनानै थाबायनांबायसो नै हायासै हनै बिमा दै बिराद मोजां नारखोबाय नै गारि नारखोबाय जादों आंना नारखोखांबाय स्कुटियाहाय नै ओरै कालारा बेसेबां लायो ए
गाखोबाय लोगोफोर नाव गाखोबाय फार्स्ट टाइम दे सालायग्राफ्रा आं बहाय थागोन आबौ माबादि मोनदों नाव गाखोनानै आबौ मोजां मोनदोंना आबौ सना आंनि सुवा हमथा मालाय जाराम जिरायबावबायहाय जों फैफिनगोन दायोनो हिनजावना हौवा एबारसो खारदों वाव दैया नाहरदों आं नोंसोरखौ मानो जिरायदोंसो सानदों थोनाबो नालाय आंहा बिरखालांनो नागिरलायदों मालाबा बेरायनोबा फै जि मोजां जायगाया फैलाव दैया जि खरा दाहार बोहैखायो बेसे गोथौ नङालै बारा दाहार ना बे दाहारनि थाखायसो दहाय लानायानो जायाखै नोंसिना बहा थांनो नागिरदों माबादि मोनदों बिखुनजोनाव बिखुनजो बिहामजो ड्रेसा एखेबाव मोजां ना बाबु ओइ बैथिंनि जेसिपि दंना जेसिपि गारि थुथा ओइ बेयावबो गंसे दं नामा आं ससे गाखोबावगौमोन नाव गाथेला ओइ बेसेबां लायो बाबुमोन ए आं 10 थाखाल' बायदि मोनदों ससेल'खाय जों दायैनो फैफिनगोन ओइ नै बिसोरबो गाखोगोनदां ना होमबालाय जोङो फैफिनबासो होगोन आरो फैसाखौ ना खामायबाबो हागोनदां फाननो थांलाय दाहाराव ए ओंखारनोसै गाखांबाय ससेल' सालायथारबाय ससे लांबाव बैजों लांबाव खामायो नामा नोंसोरलाय बाबुमोन दिनाव बेसेबांसो खामायो हा 4000 5000 ना जोबोद मोजां दे बेबायदि जेनेबा गामिनि मानसिफोरखौहाय बेफोरबायदि नावजों हान्थामेला खालामनाय दै बारहोनाय बिराद मोजां खारबाय आं जि ससे गाखोबावनोसो लुबैदोंमोन फार्स्ट टाइम जिउआव बाय बाय ओइ बै गामिनिफोरनियाव मा गामि थायो हो औ औगुरि ना मा औ औगुरि हा मा नाम होनोथाय आदाखौ लावदुम औ जों क'क्राझारनि आलासि जानो फैदों दे नाव गाखोखांबाय ना आबौ ना नाव गाखोखांबाय औगुरि होनदों नामा गामिया औगुरि बेंटल बारनानै औगुरि आइदिङा बारनानै लामाया ओरैबादि गाज्रि ना आयै खासि बिबारा हनै समायना फैदों ए मोजां नुबाय ना साइसथार खासि बिबारा मानसि
सुन्दराय ना मोननो हागौ बिथिंबो दै दङ फाथो सुदों ना मोनदों नामा आब' बारा गोजान गैला गामियाथ' मोनबायानो बेनोसै आं खनसेल' फैफेरदों फार्स्ट टाइम थांनाय बोसोरावमोन नामा हाबामोन फिसाजोनि हाबामोन बेयाव फैफेरदों आङो जोंहानि हौवानि बिबनाव आं खोन्थानो रोङाखैना जोंहानि हौवानि ना न'नि अबस्थाया बिस्राफोर बेसे खस्थ' संसार सलायो बिस्राफोर एकदम बिथोरथार ने मोनफैबाय दासो मोनफैदों जोंना बाजैया लांचा दं नै लोगोफोर बेमारिया लोमजागाहांबाय एसे बेखौ नायनो फैदों जोङो मेंबाय गोबाव लोमजाथारबाय बाजै गोबाव जाबाय मास मोनसेयानो जालायलांबाय लांचानो थांबाय थाबाय मैलाजोब साहा लोंसै लोगोफोर लोंबा औगुरिनि साहा जर गाइखेर लोंबा फै मिस्टि नै मा होनो लालमहन ना मा होनो मिस्टि लालमहन आरो नै जोंना बिजावजालिना नुदों माबायदि बेयो देरसिन नालाय साहाया माबायदि लुनानै लादों मिनानै थैखागोन नै नायबा लोगोफोर नुदों बहुदसिबखा थैखागोनसो बांसिन लाबाय बेयो बांसिन लायो जों लोंगोनसै र' दा लुबाय लोगो थांनो ओंखारबाय लोगोफोर ओंखारबाय थांनो आं थालांसै थांदो ओंखारबाय नुदों आब' आलासि जासै जानानै माबायदि लादों जोंना ज' जादों थादो बाजै था जारौ बाय बाय दादा थांसै लोगोफोर जोंना बाजैया बेनो मा ओंख्रि जाखो बाजै जोंखौ नों मा मोनजानो दालि जहल मैथा बाथोन ओमफ्राय भाजा दाउ भाजा थिगसे जाबाय गावस्रा माला थाङो दुर्गाफुजायाव थांदो नैबे आदानि फिसाजो लोगोफोर आदा बाय बाय औ मालाबा थांदे दे थांबाय आंखौसो होनदोंमोन मबाइल बावनायनि दाना गावसो होनबाय था थांनो ओंखारबाय लोगोफोर गाखोफिनबाय नै थांफिनसै जोङो ओइ बाबु हेल' नाव गाखोबाय रायजोफोर नै जोंना बिजावजालिया जि मोजां मोनदों बाल बे नाव गाखोनो मोननानै बिहामजो बिदिनो गाथेला गाथेल जि बोलो होनानै थांफिनसै गाखोफिनबाय मोननोसैबो नाव नै आंबो गाखोबावनोसो लुबैबायमोन ससेबाव नङा लैथोमामोन ना नोंना नामा औ लैथोमा औ नोंस्रा मालाय गाखोबाय थानो मोनोना आंहा दिनैसो फार्स्ट टाइम औ औ मोनबायबो लोगोफोर नै गाखोबावनोसो लुबैबायमोन लैथोमा हेल'
खुरमाफोर लोगो मोनदों लोगोफोर नै लैथोमा ससे गाखोबावजागौमोन न'आव थांसै क'क्राझार बेयाव एसे हाबलांसै मानो थांना फैसिनो जोंनिसै भारा नाङाबा गाखोबावजागौमोन नङा नों मानसि नुबालाय मा अबहाय मा जालायखो जाबाय मोनबाय ए नायथ'लाहाय गाखोबाय थादो औ ए भारा होखाबा गाखोबाय थानोबो मोनो बेलेग खेबनैसो गाखोबावोना ओइ भारा खनसे होखानायजोंनो खनले खनले गाखोनो मोनोनो लोगोफोर नै नावगा थेला सानफ्रामबो सलायोना बाबु दे मोजां दे मोजां मोजाङानो जादों माब्लाबा गाखोफैनाय सेन्देला मा दैयाव माबाफेरा नालाय रोङा खिजोब्बाय दाना लंपेन्टआ नै जोंना बिदादैया एसे माबाना दैया थौद्रायदों जायगा गैया दैयाव माबाफेरा नालाय जोंना हनै फिसालाया ओमफ्राय मानसिया जेबो नङा मानसिया आं मालाबा नाव गाखोबावनो फैगोनहाय मोजां मोनदों ए दैया फिसा जासिगोन ना बे दैया दाहारथार ना ओमफ्राय थाबायनोबो हागोन नामा बेजों बिराद मोजां दैखौ आं जि फसायो बांद्राय गोथौ नंखायाना जेरबासो रोङो जग'सो थांबाय